আমরা গেটার টিপ্রার দাবিতে আমরা দিল্লির যন্ত্র মন্ত্রে অভিযান করছি। ত্রিপুরা থেকে আমরা মোট 1600 YTF, TWF এবং টিপ্রা মথার সদস্যরা আমরা সবাই দিল্লির যন্ত্র মন্ত্রের উদ্দেশ্যে রওনা হয়েছি। खुलुमका जों गाहाम खुलुमखायना ताबुक सकपाइजा ताई दिल्लीयाव थाङै दङ फाइनाय 5-6 तारिखआव जन्तर मन्तर जोंनि बुबाग्रानि नुहुनमाबाय ताई बिनि दागिमाबाय जों जतन YTF रक खाथामजाक जों जतन खाबाक्सा खुबाक्सालाय जोंनि ग्रेटार त्रिपुरालेण्ड जों साननाबोगै जों जन्तर मन्तर डेमनस्ट्रेशन फायनाय अबजेन त्रिपुराव जेराव तंनाय जतन जोंनि बागैनो रक मताय रंथानि खुलुमदि सुरिदि जों जतननि बागैनो जोंनि गाहाम खुलुमलाय थाङै अ जागा जोंनि जे मानथाय जोंनि जे दाबिनो जों कन्स्टिट्यूशननि राइट अनुसारे संविधाननि अनुसारे जों दाख्लै जोंनि ग्रेटार त्रिपुरालेण्ड मानै जों जोंनि दफानो जोंनि जातिनो जोंनि त्रिपुरा बसंनो जों जोंनि अस्तित्वनो जों रक्षा खालामनानै अबनि बगै जोंनि अ फाइट जोंनि त्रिपुराबासियावनो बिसोरखे कक थाइसानो गोसा मुङानानै त्रिपुराबासियावनो जों दिनै मैयानि हरनिसिम थैया जायाखै जों जतनि बागैनो जों 20 दफानि बागै जों गेटार त्रिपुरालेण्ड साननानि बागै दिल्लीयाव जन्तर मन्तराव थांदों आं नायो जोंनि जे 20 दफानि बर' रक जे त्रिपुराव तंनाय जे फाइया रक बा जे फाइमेया रक जतनो आं कक थाइसा गोसा मुं तंनाय थाइदि जों जतनो पालखाय नगो तंलाय फानो गेटार त्रिपुरालेण्ड साननानि बागै जों बुबाग्रानो लगिनो आं थों जों बुसकांनि 2023 नि संमारियाव जों बुबाग्रानो लगिरिबाय जों दाक्तिनो गेटार त्रिपुरालेण्ड तुइमानानि बागै जों जत त्रिपुरा सा दफा नि बर' रावनो आं लगी साननाय बा कयमुं तंनाय ते फादार हाव जे रुंनगो सुरुं तंनाय रक बा सामुंखाय तंनाय रक बरनो जों कयनाय जतन फाइ दिल्लीनि जन्तर मन्तर फाइ मानजांनानि बागै आरो बिसेसकै आंनि सुरमा बासिरावनो आं सानाय जोंनि वानसा टक्सा 20 दफानि बर' रक जे तंनाय रक फाइदि जों 2023 जोंनि सुरमानाबो बुबाग्रानो लगिरिनो बागै कायसा जों जतन पाल मिलिलाय 2023 जाहाथे सुरमानो जों जय खालायमानो अबतै आं सुरमा बासिनाबो आं कयमुं तंनाय खुलुमका जोंनि ककसामु अबो नंनाय जों जत 20 जाति सम्प्रदाय मिलि जों जेमन जोंनि बुबाग्रा जों निहिंका बा जों गेटार त्रिपुरालेण्ड बागै जों दिनै थांमाने जन्तर मन्तर दिल्लीयाव आरो जोंनि बर' रक जारा तंनाय बरबोद जोंनि बुबाग्रा मेसेज निश्चय माखाना जोंनि कयमुं तंनाय आरो जारा सामु तांनाय बा रुंग दग जारा परितंनाय रनो बखयनाय सिनरो फायाखै सिनो सुबा सुबा सिनो लगिरियाखै सिनो सहयोग दाखन बागै अबर जों आरो जारा तंनाय फैनाय चिन्ताखौ ताई पहिलानो हामबाय माजानांगौ जोंनि हा बुबाग्रानो बिनि चाइतो मुंबाय जोंनि दिल्ली जन्तर मन्तराव थांगै 5 तारिख 6 तारिखआव सानमुं जोंनि ग्रेटार त्रिपुरालेण्ड सानमुंनो साननानि बागै जरा रिमानि ते जरा मानमानि बागै जोंनि बुबाग्रानो मुंजाफारो ते बाहायनो आं कक्राझारना मुसुगमानिखाय अबनो जे जोंनि दिल्लीयाव परितंनाय सामु गां तंनाय जा चाकरी खाय तंनाय रंथो ते दिल्लीनि किसा भाद्रा तंनाय रंनो आं हायनो कयनान मुसुगु बरबो फाय चिनि এই प्रग्राम फाय मानजा फायनान बागै ते आं चिनि त्रिपुराबासिनो कयनाय बरबो जतनो फायमी हेमो नगद तंनो जदि फानो सापर्ट खालायनान बागै